खुलुमबाय, आं अनजालि सरगियारि। दिनैनि खन्थाइनि मुं मोनसे दैमाया थैनो नागिरदों। खन्थाइखौ दैथायहरदों आंनिसिम बिरलां नार्जारि। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ जों बयबो दान्दिसे सम खोनासंलांदिनि। मोनसे दैमाया थैनो नागिरदों। उन्दुबाय थानाय मोनसे बोहैथि दैमा। जों बिखौ फोजानानै बिनि सिमांखौ आद्रि खालामनाया एसेल' नङा, सुबुंथि नङै सिनायथिबो मोननो हागौ। बोहैथि दैमाया बोहैबाय थागोन, सिमां बिबाराबो गावबा गावनि बोथोराव गेवलांगोन मिनि सोरां मिनि सोरां। आरो बोथोरावनो बिबो मोखां सोमो, मानोना दं बिहाबो मिथिंगायारि मोनसे जोबथानाय। जायनि थाखाय जों मोनसा मोनोमोन, जोंहाल' मानो बारहुंखाजों मोगा मोगि जायो, नाथाय जों दिनै सानदांनो हानानैबो सिरि थायो। आरो सिरि थानायनि थाखायनो जानो हागौ बोहैथि दैमाया मिरौ जिरौ महर। जोंनि मोन हाबाया मोनसे गोबांनि गेजेराव थैनो हमहांनाय दैमा फोथांनाय, बिनि बोहैथि दाहार रासिन खालामनाय, दैमा मुंनि मोनसे समायनाथि साबस्रा होनाय। खन्थाइ एसेनोसै, गोजोन्थों।